जों ताबुक 16 January 2023 जोंनि बुरैरक अर्थात TWF रंनि सारा त्रिपुरानि मास गेदारिंनि बागै आबो खुमुलुंगनाय सिनिया TWF नि मास गेदारिं जों ताबुक जोंनि जिरानिया बीच दिसनि जेंगै किनाय खुमुलुक थुखाय जोंनि TWF नि कायदा बागै सुमर दिनि गायले दंगायो जतनै बानि बुखु सनगर दंबायो ओंखाय आनि बुखु सारा त्रिपुरानि सिनि इब्राजो बुखु सनो कयजावो सिनि 16 January 2023 वो चीनी खुमलुंग हेडक्वार्टर जतरो चीनी TWF निंगै मास गेदारिंग फाइमान जब फाइना बागै आं सारा त्रिपुरानि सिनि बुखु सनो कयो हामबाय जतन थैंक यू जों ताबुक 16 January 2023 जोंनि बुरैरक अर्थात TWF रंनि सारा त्रिपुरानि मास गेदारिंनि बागै आबो खुमुलुंगनाय सिनिया TWF नि मास गेदारिं जों ताबुक जोंनि जिरानिया बीच दिसनि जेंगै किनाय खुमुलुक थुखाय जोंनि TWF नि कायदा बागै सुमर दिनि गायले दंगायो जतनै बानि बुखु सनगर दंबायो ओंखाय आनि बुखु सारा त्रिपुरानि सिनि इब्राजो बुखु सनो कयजावो सिनि 16 January 2023 वो चीनी खुमलुंग हेडक्वार्टर जतरो चीनी TWF निंगै मास गेदारिंग फाइमान जब फाइना बागै आं सारा त्रिपुरानि सिनि बुखु सनो कयो हामबाय जतन थैंक यू जों ताबुक 16 January 2023 जोंनि बुरैरक अर्थात TWF रंनि सारा त्रिपुरानि मास गेदारिंनि बागै आबो खुमुलुंगनाय सिनिया TWF नि मास गेदारिं जों ताबुक जोंनि जिरानिया बीच दिसनि जेंगै किनाय खुमुलुक थुखाय जोंनि TWF नि कायदा बागै सुमर दिनि गायले दंगायो जतनै बानि बुखु सनगर दंबायो ओंखाय आनि बुखु सारा त्रिपुरानि सिनि इब्राजो बुखु सनो कयजावो सिनि 16 January 2023 वो चीनी खुमलुंग हेडक्वार्टर जतरो चीनी TWF निंगै मास गेदारिंग फाइमान जब फाइना बागै आं सारा त्रिपुरानि सिनि बुखु सनो कयो हामबाय जतन थैंक यू जों ताबुक 16 January 2023 जोंनि बुरैरक अर्थात TWF रंनि सारा त्रिपुरानि मास गेदारिंनि बागै आबो खुमुलुंगनाय सिनिया TWF नि मास गेदारिं जों ताबुक जोंनि जिरानिया बीच दिसनि जेंगै किनाय खुमुलुक थुखाय जोंनि TWF नि कायदा बागै सुमर दिनि गायले दंगायो जतनै बानि बुखु सनगर दंबायो ओंखाय आनि बुखु सारा त्रिपुरानि सिनि इब्राजो बुखु सनो कयजावो सिनि 16 January 2023 वो चीनी खुमलुंग हेडक्वार्टर जतरो चीनी TWF निंगै मास गेदारिंग फाइमान जब फाइना बागै आं सारा त्रिपुरानि सिनि बुखु सनो कयो हामबाय जतन थैंक यू